thank you. Semua Saito Sabha Presiden, Secretary, Komite Hukul, Rumor Ma Deota. আমি বহুত নিজের মনরে ভাল পাইছো কারণ আজি আপোনালোকৰ পেন্ডেলটো আমাক ইনোগ্ৰেশন কৰিব দিছে ইয়াত আমালোকে ওচৰ চুবুৰীয়া মানুহবিলাক নিজৰ সম্বল দি মানুহ থাকিবলগীয়া আমালোকৰ হিমে বস্তিৰ মানুহ লিখিয়াকে ৰিলেশ্যন নাপাব আমালোকে সেইটোৱে পাব আমালোকে আলো ভাষা আমালোকৰ বহুত আছে আমি গেঞ্চিৰ পৰা শাদি কৰিছো তাত আমাৰ মানুহ বহুত কিবা ককাই বাইবি আছে মানে মাইকীৰ কি ককাই বাইবি আছে হ'লেও ইয়াৰ ওচৰৰ মানুহকেইটাকহে আমালোকে আচল নিজৰ ককাই বাই বুলি ভাবোঁ সেইটো লৈয়ে আমালোকে যাব লাগে সেইকাৰণে আপোনালোকে এতিয়া আমাক ইনোগ্ৰেশন কৰিবলৈ মাতিছে আমি বহুত ফূৰ্তি লাগি থাকোঁ আমি নিশ্চয় যাবই লাগিব কাৰণ দুসৰা মানুহ অৰুণাচল ভিতৰৰ মানুহ মাতিলে নাযাওঁ আমাৰ ওচৰ চুবুৰীয়া মানুহ যোনে ইয়াতেহে আমি পেইদা হৈছোঁ ইয়াতে জন্ম হৈছোঁ আৰু সদায় আমাৰ ছাৰক দেখোঁ फार्स्ट टाइम दायो नै थां फै आरो ब्लां बेखेवनाय हाबाफारि बेनिफ्राय आं जागायलांसै भिडिअखौहाय दाख्लैबो आङो बिनि भिडिअ एसे लाना फैखादोंमोन दिनैबो आरो दिनै फैफै आरोना दिनै बे मिटिङा सौफैबाय स्टार्टिंनिफ्रायनो आं मोजां दिन्थिलांसै नोंथांमोना थांफाबाय थादो आलासिफोराबो अलरेडि मोनफैखाबाय जानांगौ बेनिखायनो माने हाबाफारिखौ जागायनो थाखाय आखायाव लाबाय आरोखि बोथोराबो गाज्रि खालामबाय मानो होनना बुङोबा माने बोथोरा अखाथ' हानामोन नालाय अखाबो हाना होबाय आं दायो माने खेबसे राउन्ड आरो ओरैजाय दिन्थिलांसै नङा होमबा दाथ' आं मोनफैखाबायानो नोंथांमोना थांफाबाय था आंजोंहाय हेलौ लोगोफोर गुड मर्निं वेलकाम टु बेक इउटुब चेनेल आङो दिनै आरो फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै ना दाख्लै जों नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना खिन्थिदोंमोन ना दिनैहाय माने बे मिटिङा माने जागायबाय आरो बेनिफ्राय जागायजेनबाय स्टार्टिंनिफ्राय खिन्थिलांसै दायो नङा होमबा नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय बेयाव जोङो दायो मा जाहैबाय थां फै ब्लां बेखेवनाय हाबाफारि स्टार्टिंनिफ्राय आङो खिन्थिलांसै आं माने सिंथिं हाबबाय आरो गोजान थिंनिफ्राय ओरैजाय नै मानसिफ्रा दंफैखायो बेयावहाय उन्दुनानै ओरैजाय नै आं माने फार्स्ट टाइम गेटखौ मोजां खिन्थिनि मानि नुदों लोगोफोरा नायनानै खोन्थिहरदों नङा होमबा बेयावहाय माखासे माबाफोरजों साजायनाय जादों ओरैजाय गेटआ ओरैजाय खुलुमबाय बैखिजाय मोनसे बरायबाय दंमोन आरोखि दायो थांसै आं नङा होमबा बरायनो थाखाय गुरै खावलायबाय देरहासार मोसाहारि बिनि आखाइजोंनो बेखेवनो सानदों आरो लोगोसे आर'नाइ होनो खावलायबाय बानजाय आफादनिफ्राय आखाइ खबनानै हो लोगोफोर बिथांखौ मनिता मोसाहारि बिथांखौ बेखेवनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गासैबो रायजोफोरा बिथांजों लोगोसे हेफाजाब होबाय आरो बेनि उनावनो जोंनि हाबाफारिखौ मावफुंनो हाबावदों
फैलायबाय जामुंसालि बेखेवनाय हाबाफारि बेखौबो एसे दिन्थिलांसै नोंथांमोना थांफाबाय थादो बिथांखौ बेखेवनायनि सिगां लोगोसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनाय खावलायबाय जामुंसालिया जोंहा गोसोखां मुसारि कालिचरन बसुमतारी बिथांनि मुङाव जोंहा जामुंसालिखौ बानायनाय जादों बिथांखौ फंनैसो बेनि सोमोन्दै बुंथिना होनो थाखाय गुरै खावलायबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिबाय मानोना बरदलनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारि लोगोसे लेङाइ आफादगिरि नेहाथारि लोगोसे बरदलनि बर' थुनलाइ आफादनि गासै दैदेनगिरि सारमोन लोगोसेनो ब्रैजिस्निथि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ रायदाव आफाद महरै दानानै होजानाय मानगोनां चेयारमेन सार लोगोसे गाहाय नेहाथारि लोगोसे रायदाव आफादनि गासै दैदेनगिरि बोसोरसालिया जथुम्मानि जि ओंखाम जानाय नब्लां बे ओंखाम जानायनि नब्लांखौ आंखौ दिनै बेखेवजेननो होनायनि थाखाय आङो गिबियावनो रायदाव आफादनि गासै दैदेनगिरि लोगोसे गासै दैदेनगिरि बिथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों हेफाजाब होगोन होननानै आं आफा बोर बिबाय लोगोसे आङो नैबे जामुंसालिखौ बेखेवनो आखायाव लाबाय गोजोन्थों बेखेवगिरि मानिजाथाव मुस्रि मनिन बसुमतारी बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बेखेवना होनायनि थाखाय आरो बयखौबो हामलायनाय थाबाय बेखेवनायाव हेफाजाब होनायनि थाखाय बिथांखौ बान्दा फान्नि जानानै गांसे आर'नाइजों फरायनो थाखाय आं दिनै खावलायबाय दावराया बुहुमनि मादावनो साबसिन दाउ होननानै जोंनि बर'फ्रा फोथायदों आसामारिफ्रा फोथायो बेखौ बे हिसाबै बे दावरायखौ लानाय जादों बेनि खाथियाव मोनसे आलारि फोजोंनाय दं आलारि फोजोंनाया जाबाय सोरां गियाननि सोरां बेनिखायनो गियानखौ आलारि सोरां होननानै बुंनाय जायो आरो बिनि साखाथियाव नुगोन खाम्फा ओरैसेर मोननै खाम्फा गायनाय दङ बे खाम्फाया जाबाय डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोन बर' हारियादि मोनसे समाव रायजो दंमोन राजा दंमोन बेनि नेरसोन आरो गाहायाव बिजाब गांसे दं बे बर' राव गेवलांथों होननानै लिरनानै दोननो जोङो जोंनि गासिबो राव थुनलाइ हारिमु गासिबो जौगासारनायनि गुदि आरो गिबि राहा आङो दाख्लैयो नोंथांमोननो दिन्थिदोंमोन बे गामियाव फैनानै जोंहा 47थि बोसोरसालिया जथुम्मा बरदलनि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माया दिनैहाय फैनानै दिनै जाफुंबाय आरो माने दिनै जानायनि लामायाव फैबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आङो दहायो माखासे नोंथांमोननो खिन्थिबाय मा होनो थांफैब्लां बेखेवनाय हाबाफारि बेखौबो आं खिन्थिबाय ओमफ्राय जामुंसालि बेखेवनाय हाबाफारि बेखौबो खिन्थिबाय दायो आङो मेन साइनासालि बेखेवनाय हाबाफारि बेखौबो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना जों थांफाबाय थादो दहायनो खिन्थिखादों नङा होमबा नोंथांमोनहा नायदो माने बोथोराबो एसे गाज्रि खालामबाय बेनिखायनो माने माखासे जाबायदि नुनांगौ बेबायदि नुवाबो जानो हागौ थेवब्लाबो आङो जेखिनि हायो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना जों थांफाबाय थादो दाख्लैनि जिथुनाखि आं मा होनो बेखौहाय फैनानै बिथांमोननि आरसिनि कमिटि आरो जोंहा नैबे जिथुनाखि साहित्यनि जिथुनाखि प्रेसिडेन्ट आरो नेहाथारि बिथांमोनजोंबो माखासे रायज्लायनानै दिन्थिदोंमोन ना
दिनैहाय बे हाबाफारिया मोगथां महराव मोनफैबाय आरोखि बेखौ आं नोंथांमोननो खिन्थिलांबाय थानोसै दायो जोंहा मेन पेन्डेल बेखेवनाय हाबाफारि बेयावहाय माने फैदों जाहैबाय जोंहा अरुणाचलनिफ्राय बेखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै बिथाङा मा मा बाथ्रा बुंलांगोन आरो मा मा बिबुंथि होलांगोन बेखौबो आङो फारसेनिफ्राय मोजाङै दिन्थिलांनो नाजानोसै नोंथांमोना थांफाबाय था चलो लोगोफोर बिदिबा लेट्स गो बेनो जाहैबाय मेन पेन्डेल दायो खालि खालि नङा होमबा एबार बेखेवगोनसो दिन्थिलांनोसै ओरैजायहाय जोंहा अरुणाचलनि नै पेन्डेला अलरेडि आलासिया मोनफैखाबाय आरोखि ओरैजाय नै खिन्थिबाय आङो फार्स्ट टाइम শ্ৰদ্ধাৰ আজি আমাৰ গোবিন্দপুৰ খেলপথাৰত ৪৮তম বৰদলৈ প্ৰাইমাৰী বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰথম দ্বিতীয় কাৰ্যসূচী আৰু প্ৰথম দিন আজি আমাৰ মেইন পেণ্ডেল উন্মোচনৰ অতিথি মহোদয় নিশিয়মলে ছাৰ লগতে বড়ো সাহিত্য সভা ধেমাজি জিলাৰ সম্পাদক শ্ৰীযুত নিশিয়মলে জিলা পৰিষদৰ অৰুণাচল কামৰূপ চৰকাৰৰ তেখেতেও আহি আছে তেখেতক আমাৰ আৰ্চিৰ পৰা এখন ফলাপ আৰণেৰে সম্বোধন কৰিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আৰু আমাৰ এখেত লগতে আহিছে এজন অতিথি জাৰ্দিক নমলে তেখেতক আহিছে তেখেতকো এখন আমাৰ ফলাপ আৰণেৰে সম্বোধন অনুৰোধ কৰিছোঁ আৰু আজি এই উন্মোচন আগতে আমাৰ অমলেশ্বৰক দুআষাৰমান বক্তব্য স্পীচ ৰাখিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ Thank you. Sahittya Sabha President, Secretary, Committee Hall, Mor Ma Deota. আমি বহুত নিজৰ মনৰে ভাল পাইছোঁ কাৰণ আজি আপোনালোকৰ পেণ্ডেলটো আমাক ইনগ্ৰেশ্যন কৰিবলৈ দিছে ইয়াত আমালোকে ওচৰ চুবুৰীয়া মানুহবিলাক যেছে আপোনালোকৰতো গুৱাহাটী এগৰ কেপিটেল আমাৰ ইটানগৰত আছে আৰু ইয়াৰ আমাৰ হিমে বস্তি আৰু ইয়াৰ যিমান বস্তি ওচৰ চুবুৰীয়া মানুহ যেছে ইয়াৰ পৰা গুৱাহাটী যায় আপোনালোকে লেকিন আমালোকে ইটানগৰ যাওঁ ইটানগৰৰ মানুহটো আমালোকৰ কাৰণে বহুত দূৰ হৈ যায় আৰু গুৱাহাটীৰ মানুহ আপোনালোকৰ বহুত দূৰ হৈ যায় যেছে কোকৰাঝাৰ বুলি আছে ইয়াত কোকৰাঝাৰ বুলি হ'ব কি কোকৰাঝাৰ আপোনালোকৰ মানে নিজৰ সম্বল দি মানুহ থাকিব লাগিব আমাৰ ইয়াৰ হিমে বস্তিৰ মানুহ লিখিয়াকে ৰিলেশ্যন নাপাব আমালোকে সেইটোৱে পাব মানে আমালোকে আলো ভাষা আমালোকৰ মানুহ বহুত আছে আমি গেঞ্চিৰ পৰা চাদি কৰিছোঁ তাত আমাৰ মানুহ বহুত কিবা ককাই বাইবি আছে মানে মাইকীৰ কি ককাই বাইবি আছে হ'লেও ইয়াৰ ওচৰৰ মানুহকেইটাকহে আমালোকে আচল নিজৰ ককাই বাই বুলি ভাবোঁ সেইটো লৈয়ে আমালোকে যাব লাগে সেইকাৰণে আপোনালোকে এতিয়া আমাক ইনগ্ৰেশ্যন কৰিবলৈ মাতিছে আমি বহুত ফূৰ্তি লাগি থাকোঁ আমি নিশ্চয় যাবই লাগিব কাৰণ দুচৰা মানুহ অৰুণাচল ভিতৰৰ মানুহ মাতিলেহে নাযাওঁ আমাৰ ওচৰ চুবুৰীয়া মানুহ যোনে ইয়াতেহে আমি পেইদা হৈছোঁ ইয়াতে জন্ম হৈছোঁ আৰু সদায় আমাৰ ছাৰক দেখোঁ এই ছাৰকেইটাক নলবাৰীত যায় নলবাৰীত শ্বপিং কৰে মাৰ্কেটিং কৰে মানে একটা ছবি পঢ়ালিকা হৈ যায় মানে আপোনালোকৰ যিটো নলবাৰীৰ বস্তুবিলাক আপোনালোকে কিনি খাওঁ আমালোকৰ পাহাৰৰ পৰা যিটো প্ৰডাক্ট আপোনালোকে পায় এটা ছবি পঢ়ালিকা হৈ যায় যেছে আলমত আমাৰ মানুহ আছে আচাৰত আছে এইটো সদায় আমালোকে লগত নাথাকে সেইকাৰণে আমালোকে সদায় ইয়াত থকাকেইটা আসাম অৰুণাচল নোপোৱাকৈ মিলি জুলি থাকিব লাগিব প্ৰায় হিচাপ সেইটো কৈ পিনি আমাৰ বক্তব্যতে ইয়াত সমাপ্ত হ'ল থেংক ইউ ওৱান ছেকেণ্ড থেংক ইউ ধন্যবাদ থাকিল অমলেশ ছাৰলৈ তেখেতে আমাৰ আজিৰ মেইন পেণ্ডেলৰ উন্মোচন কৰিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ Izin दै दंलै दै दं izin दै दं पानी নিশিয়মলে ছাৰলৈ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ আমাৰ মেইন পেণ্ডেল ছাৰে উদ্বোধনী কৰি দিলে
आं खोन्थादोंमोन ना नैबेखौहाय जोंहा बायखोन्दा नोगोर डिमापुर बायखोन्दा नोगोरनि नेरसोन होनना बुंदों ना बेखौ बानायदोंमोन नै दिनैहाय माने कालार महलाव जाबाय कालार फुननानै मोजां खालामनाय जादों आरोखि ना दाख्लैथ' ओरैनो जास्ट बानायहांदोंसोमोन जायाखैमोन दायो नै खिन्थु माने बोथोरनि थाखाय एसे बोरैबा जाबाय जानांगौ आन्दासाव मोजां नुवाखै जानांगौ थेवब्लाबो आंनि नोजोराव आं माने मोजां नुनाय नुदों आरोखि ओमफ्राय दाख्लैथ' आं खोन्थादोंमोन नङा होमबा बेबो गेटआबो जायाखैमोन ओमफ्राय ओरैजाय लोगोसे बैफ्रावहाय माखासे पिकचार सिथाबनाय जादों बेखौबो आं ओरै खिन्थिगोन ओमफ्राय ओरैजाय मेन पेन्डेलाबो जायाखैमोन फंबाया नै सेल्फि लागासिनो फंबाय माबोरै जा खबरा बेखौ मा बुस्थु होननानै आंबो एसे नोजोर होदों बे जाहैबाय माने डिमापुर बायखोन्दा नोगोरनि नेरसोननो बे आरोना ओमफ्राय ओरैजाय दाख्लैथ' बेफोर जायाखैमोन ना बे जाहैबाय नै फ्लेग हस्टिं बानायनाय बेखौबो एसे खिन्थिनोसै नङा होमबा बोथोरनि थाखाय एसेबां माने स' जायाखै बायदि मोनदों खोमा सोरबा सोरबा नङा होमबा थेवब्लाबो एसे खिन्थिबाय आं नै बेयाव जाहैबाय माने गाबोन गेवलां मेलावहाय फिरफिला बिरहैगोन जाहैबाय गाबोनथ' आरो जोंहा सासे गेवलां मेलाव आलासि फैगोन जाहैबाय नै माबायदि नुदों लोगोफ्रा नायनानै कमेन्ट बक्सआव लिरना हरदो बै जाहैबाय बेयो माथाय बियो माने मुंख्लंफोरनि इयाव मान बावनाय जानांगौ बेयाव ओरैजाय सारि राउन्डखौ खिन्थिबाय नङा होमबा आङो